प्रिलिमिनारि गाबोन जिहेतु आसाम एसेम्बलि जानो थांगासिनो दङ BTCनि नैबे एसेम्बलियाव माबायदि साखाफारा बेयो जों बिटिआरआव थाग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। गाबोन जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय बेयो मोनसे जारिमिनारि सान जागोन। बे भारत उदांस्रि जानायनि उनाव आसामा आलादा रायजो जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय दिसपुरनि बाहेराव आसामनि जि एसेम्बलि सेसन बे सेसना जोंनि क'क्राझाराव गाबोन जानो थांगासिनो दोङो। बे 2025 आरो 2026 मायथाइनि जि रांबावजा बे रांबावजानि गिबि सान बे गिबि साना जिहेतु गभर्नरनि बिबुंथिनि गेजेरजों बियो जागायो। गाबोन बे हाबाफारिया जागोन। दा बियो जोंनि गमामायैनो बे जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे रंजाथाव गोजोनथाव बेयो जोंनि थाखाय मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार खालामनो थाखाय जोङो गासैबो बेवहाय साखाफारा जाबाय। जोङो नैबे गाबोननि जि सेसन बे सेसनखौ खुंनो हानाय इतिमध्य जोंहा थामथिमा जाजोब्बाय आरो बे जि मोनसे जारिमिनारि मोनसे एसेम्बलि बे एसेम्ब्लिखौ बे जोंनो नैबे क'क्राझार जोंनि बिटिआरनि जि BTC एसेम्बलि हल बे हलाव जोंखौ खुंनो सुबिदा होनायनि थाखाय आं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारी आरो जोंनि BTCनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर' आं बिथांमोनखौ साबायखर होदों। मानोना बेबायदि जाथाया जों आगोलावथ' मोनफेरबोखायाखै आरो बेबायदि जारिमिनारि जथुमखौ जों आगोलावबो मोनफेरबोखायाखै आरो बे उनाव माब्ला जागोन बे मोनसे खोथाखौ जोङो बुंस' हाया। दा बेनिखायनो नैबे जि गाबोन 17 फेब्रुवारि बेवहाय जि जथुम जागोन आसाम बिधान सभानि बेनि थाखाय आं गासैखौबो साबायखर होदों। आं गासैखौबो हामबाय होनदों आरो बेनि जिखिनि साखाफारा बे साखाफाराया जोंहा गासैबो जाखाजोब्बाय। गिबि मन्थ्रिखौ हमनानै गुबुन MLA आरो मन्थ्रि बिथांमोना माला फैगोन? ओरैनो आगोलनि जि मोनसे सिडिउल बे आगोलनि सिडिउल हिसाबै गाबोनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो माखासे मन्थ्रि आरो MLAफोर गासैबो दिसपुरनिफ्राय बासजों फैगोन आरो बासजों फैनानै जोंनि बे क'क्राझार सहराव मोनफैगोन। नाथायबा जोंनि आसामनि राज्यपाल रायजो बेंगिरि बिथाङा मैयानो सफैखाबाय आरो बिथांनि जिखिनि माखासे सिडिउल बे सिडिउल हिसाबै बिथाङा गावगायनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दङ आरो गाबोनो दिसपुरनिफ्राय जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्थ्रि आरो बिनि MLAफोरा फैगोन आरो बे हिसाबै नैबे क'क्राझारसिम सफैगोन आरो क'क्राझाराव सफैनायनि उनावनो बेवहाय जि मोनसे बिधान सभानि बा एसेम्ब्लिनि जि मोनसे सेसन बे सेसना बेवहाय जागोन। नाथायबा जोङो नुदोंमोन इन जेनेरेलि बे सेसना ओरैनो गुबुनाव जुदि जायालासेनो गावगायनि थाखानाय एसेम्ब्लि हलाव जुदि जायो बियो 9 रिंगानिफ्राय जायोमोन। नाथाय गाबोन समखौ जिहेतु दिसपुरनिफ्राय फैनांगोन समखौ सोलाय सोल' खालामदों आरो बेवहाय 11 रिंगायाव जि मोनसे बे एसेम्ब्लि सेसन बे एसेम्ब्लि सेसना थामथिम जागोन। एसेम्ब्लि सेसननि थाखाय थामथिम जागोन आरो आसामनि राज्यपाल रायजो बेंगिरि बिथाङा 12 रिंगायाव गावगायनि जि बिबुंथि बाजेट बा गावगायनि जि बिबुंथि बे बिबुंथिखौ 12 रिंगायाव होनायनि जि मोनसे गभर्नमेन्ट जि बिजनेस बे बिजनेसाव जोङो नुनो मोन्दों आरो बे हिसाबैनो गाबोननो हाबाफारिफोरा बिदि सोलिलांगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। गिबि मन्थ्रियाबो गाबोन फैगोन नामा? जों आगोलनि जि मोनसे टाइम सिडिउल बे टाइम सिडिउल बायदियैबा गाबोननो फैनो गोनां, नाथाय सोलाय सोल' जादोंब्ला आं बेखौ मोनथिथ'वाखै। नाथाय आगोलनि टाइम सिडिउल बायदि गाबोन फैनो गोनां। बिथांमोनाथ' बेवहाय हर थानाय नङा, गाबोन सफैजोबगोन आरो बे गाबोन सफैनायनि थाखाय इतिमध्य जि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीनि दैदेननायाव लामायाव बिथांमोना एसे फुंनि रेजेंगा जानायखौ खालामगोन। बजालि जिल्लानि जि बजालियाव थानाय पाठसाला बजालियाव थानाय जि सार्किट हाउस बे सार्किट हाउसाव फुंनि रेजेंगा जानायनि जि राहा बे राहाखौ खालामदों आरो फैयै फैयै जोंनियाव सफैनायाव जों एसे साहा लोंहोगोन आरो बेनि उनाव सानजौफुनि जि मोनसे जानाय
सानजौफुनि जानायखौ जोंनिफ्राय बेवहाय माने थाम-थिम खालामदों आरो बेबायदिनो जेब्ला बेवहाय माने सेसना जोबब्ला बिथांमोना थांफिनगोन। नाथाय मोनसे खोथा दे बेवहाय जोंनि जि माने एमएलएफोर फैगोन आरो बेवहाय जि मन्थ्रिफोर फैगोन, मन्थ्रिफोरनि थाखाय गुबुन गुबुन माने बिथांमोननो खथानि गोनांथि जायो, जायखौ रुम होननानै बुङो, अफिस रुमनि थाखाय गोनांथि जायो। बेबायदि अफिस खथाफोरखौ, बेबायदि अफिस रुमफोरखौ जोङो थाम-थिम खालामनानै लाखिजोब्बाय। जोंहा जेबो उसुबिदा जाया। जोंहा रायजो बेंगिरि जिरायनायनि थाखाय जोंहा आलादा बेवहाय अफिस रुम दंखायो। जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि थाखाय जोंहा आलादा रुम दंखायो। आसामनि माने आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि थाखाय आलादा जों रुम बेवहाय लाखिखादों आरो मन्थ्रिफोरनि थाखायबो आलादा आलादा रुम जों बेवहाय लाखिखादों। दा बेनिखायनो जोङो फंसेयै बुंनो हायोदि गाबोन जानो गोनां जि आसामनि जि 2025 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजा, बे रां बावजानि थाखाय जेसेबां माने साखाफारा जानांगौ जोङो साखाफारा जाजोब्बाय आरो बेखौ जोबोद मोजाङैनो जों खुंलांनो हागोन। बे मोनसे जों आखा खालामनो हायो। जिहेतु बड'लेण्डआव बा बिटिसिआव खुंफुंजागोन बे एसेम्ब्लि जथुम्माया गाहायै बिटिसि ओनसोलनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि खाबु जागोन होनना सानो? बेवहाय जोङो मोनसे आसा खालामनो हायो। स्पिकार्स इनिसियेटिभ, बे स्पिकार्स इनिसियेटिभ स्पिकारनि दैदेननायाव स्पिकार्स इनिसियेटिभ होननाय मोनसे एजेन्डा आथिखालाव आसामनि जि बिधान सभा बेवहाय सोलिबाय थायो आरो नैबे जोंनि क'क्राझाराव जानो गोनां जि आसाम बिधान सभा, बे आसाम बिधान सभायावबो गाबोनो रायजो बेंगिरिनि बिबुंथि जोबनायनि उनावनो बेवहाय माने स्पिकार्स इनिसियेटिभ, बे स्पिकार्स इनिसियेटिभ जि मोनसे आयदा दोङो, बे आयदायाव बेवहाय सावरायनो नागिरदों दे माने 6 सिडिउलनि अलराउन्ड डेभेलपमेन्ट। बे अलराउन्ड डेभेलपमेन्ट, 6 सिडिउलनि जे अलराउन्ड डेभेलपमेन्ट, बे अलराउन्ड डेभेलपमेन्टनि सायाव बेवहाय माने हाउसआव सावरायलायनाय जागोन आरो बेवहाय सावरायनायनि उनाव जोङो मोजां फिथाइ मोनगोनखौ जों आसा खालामनो हायो। मानोना बेबायदि माखासे बिदिन्थि दोङो स्पिकार इनिसियेटिभनि जि आयदा, बे आयदायाव सावरायनानै बे उन्दै गथ'फोर लांखारनाय, उन्दै गथ'फोरा उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, बेबायदि जिखिनि माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर उन्दैफोरखौ लानानै जायोमोन आरो बेनि सायावबो थांनाय समफोराव आसाम बिधान सभायाव सावरायदों आरो बेनि उनाव आसाम सरकारखौ बेनि सायाव जि मोनसे इनिसियेटिभ, बे इनिसियेटिभखौ जोङो लानायखौ नुदों आरो थांनाय समाव जोङो नुदों दे आसामनि जिखिनि साहा बागानफोर दङ, बे साहा बागानाव थाग्रा बिथांमोनखौबो लानानै बे आसाम बिधान सभायावनो सावरायदोंमोन आरो सावरायनायनि उनाव जों आथिखालाव नुनो मोनदों दे आसाम साहा बागान, आसामाव थानाय खना खनला जिखिनि साहा बागान, बेवहाय जिखिनि फारफ्रोमबो बिथिंनि जि मोनसे जौगानाय, सोलोंथाइखौनो होन, बिथांमोननि रांखान्थियारि जौगाथायनि बाथ्राखौनो बुं, बे माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि बाथ्राखौनो बुं, बे गुबुन गुबुन बिथिङाव जिहेतु जौगानायनि जि मोनसे बिथांखि गरन्थ'खौ लानानै खामानि मावनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बै हिसाबैनो जोंबो बेखौ आखा खालामदों दे गाबोन बेवहाय सावरायनो गोनां 6 सिडिउलनि सायाव जि माने अलराउन्ड डेभेलपमेन्टनि सायाव सावरायनानै निस्सय जिखिनि बेवहाय 6 सिडिउलखौ स्ट्रेंथेन खालामनो गोनां दंबावो, 6 सिडिउलखौ गोहोगोरासिन खालामनांगौ दंबावो, बहाबा 6 सिडिउला दिनैनि समाव एसे माने लोरबां जानानै दोङो नामा, बैफोरखौ बेवहाय सावरायगोन आरो सावरायनानै फैबाय थानाय समाव जोंनि जि 6 सिडिउल, बे 6 सिडिउलखौ